हेलौ लोगोफोर आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं नुखाबाय जानांगौ दायो नैयाव आं दखान गोदान होबाय दैमालु गहपुरनि दैमालु सेन्टार होननायखौथ' बयबो मिथिखायो जानांगौ फिल्ड खाथियावनो दखाना ओरै अपोजिट लामानि साहा साइडआव ओमफ्राय सोरबाफोर जुदि हार्डवेरनि माल बायदिसिना नांगौबा आंनाव लांफैनो हागोन आरो ना मा नांगौ मोनजोबो बेयाव सिमेन्ट ओमफ्राय अन्थाइ बाला सेस गाजोल थिं रड सेस गासिबो मोनजोबगोन आरो एभ्रिथिं माने हार्डवेरनि मालफोरखौ मोननाय जायो आरो बेयाव दा ओमफ्राय सोरबाफोर रायजोफोरा खाथि खालानि दंबा नांगौ जायोबा आंनाव बेयाव लांफैनो हागोन आरो ना आं बेखौ आङो सानफ्रोमबो आंखौ बेयाव लोगो मोनबाय थागोन दखानखौ आं दा खुलिबाय नालाय ओमफ्राय गोनांथि जायोबा लांफैनो हागोन आरो एकदमबारे आंना 100 ब्लेडफ्रा हालायनाङा ओरै सिराप दोनबानो बौखायो आरो खर'फ्रा ओरै सिराप दोनबानो लहाफ्रा थब थब जलांजोबगोन आरो आंनि माने ओरैबायदि डेन्जार रिजाल्ट ओमफ्राय थिङा माने दोलायनाङा ना ओरै बना दोनबानो दोनै जाखायो माने ओरैबायदि मोजां मोजां डेन्जार बुस्थु मोनो मालायसो साफा खालामनानै गोलोमफ्रुलायदोंलै एकदमबारे सोरबाफोर लांफैनो गोसोबा लांफैबाय थानो हासिगोन आरो एबारनिफ्राय आङो माने अफार हलसेल सिस्टेम हरो माने थिं एक बान्डल लांबा जुखाम 1 केजि फ्रि उठा ले रे देवा उठा ले रे बाबा ओमफ्राय सिमेन्ट मोनसे लांबा माने सिन 2 केजि फ्रि शाबाश बेटा बहुत बढ़िया बेबायदि माने ओमफ्राय ओरैजाय लहा रड लहा लाङोबा नोंना माबा मोनगोन नोङो बिदिनो बायदिसिना जाग्रा मुवाफोर आरो बिदिनो आं अफाराव होयो माने जान दे देंगे इसके लिए क्या बात कर रहे हो आप ओमफ्राय लांफैदो सोरबाफोर गोनांथि जायोबा लांफैबाय थानो हासिगोन आरो ना आं बेयावनो थासिगोन ओमफ्राय दिनै आङो बेयावनो दसे जिरायबाय थानानै आङो बरिं मोननायखाय ब्लग खालामबाय आरो ना माने दहायनिफ्रायनो जिरायगासिनो दं नालाय ओमफ्राय दसे आङो खामानि मावबाय एसे एनै साफा खालामबाय बिथिं बोखारबाय ओमफ्राय बेयावनो एसे गोलोमफ्रुलायबाय ओंखायनो गरम नायखाय मोननायखाय एसे गिन्दैजों खालामनाय आरो ब्लगखौ बिदिनो अनेकथा अफाराव हरो आंना माने बिदिनो मा नांगौ लांफैजोबनो हागोन रायजोफोर ना दे होमबा लोगोफोर थेंक इउ स' माच